खुलुमबाय देबजित क्लासेसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं जों बेवहाय नायगासिनो दङमोन एनसाइन आसामनि सोमोन्दै मेथ्सनि सोमोन्दै तो बेवहाय एनसाइन आसामआ टोटली जों जोब्बाय मोनथाम सिरिजआव फोजोबदों डेसक्रिप्शन बक्सआव लिंक होना दोननाय दङ फारि फारियै जुदि नायाखैबा बैखौ नायग्रोनानै ला बेनि उनाव ओरैबायदि इजि मोनगोन दिनै जों बेवहाय जा नायनो थांगासिनो दङ नोंथांमोननि फेभरेट एक्चुअली बयनिबो फेभरेट बियो MCQ नांगौ होनना बुंबाय थादों माखासेया इम्पोर्टेन्ट कुइसन हर होननानै तो धैर्य हम होनना बुंगासिनो आं एसे बे इम्पोर्टेन्ट कुइसननि सोमोन्दै जों दिनै बेवहाय डिसकासन खालामगोन फाइनाली नोंथांमोना जायखौ लुबैदोंमोन बे दिनै नोंथांमोननि बेवहाय भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन आसाम पुलिसआनो जा ग्रेड 3 4 आनो जा आसाम टेटआनो जा जायखिजाया आसामनि एग्जामाव बेफोरबायदि कुइसनखौ फैनाय एनि टाइम जों नुनो मोनो बेखौ ओके तो टुडे बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खालामनायनि सिगाङाव नोंथांमोनखौ बुंनो नागिरगोन जुदि बेबादि जुदि फुल कोर्सखौ जुदि नांगौब्ला PDF नोट्सखौ मोनगोन नोंथांमोना बेफोरखौ गासैखौबो जुदि नांगौब्ला नोंथांमोना जोंनि एप्स बानायगासिनो दङ जों बेवहाय तो एप्सआ जोबोद थाबैनो लन्च जागोन बेवहाय नोंथांमोना गासैखौबो मोनगोन ओके तो फर्स्ट अफ ऑल तो एनसाइन आसामनि बे जास्ट जों जाखौ फरायनानै थांबाय बेनि सोमोन्दै जों बेवहाय MCQ लानानै फैदों ओके तो जों फरायखांदोंमोन माखौ एनसियेंट आसामनि सोमोन्दै तो बेवहाय फार्स्ट कुइसना जाहैबाय जे हु वाज द आर्लिस्ट किंग अफ प्रागज्योतिषपुर बे प्रागज्योतिषपुरनि आवगायनि गिबिसिन राजाया सोरमोन होननानै सोंदों बेवहाय तो बयबो मिथिखायो सोर बेवहाय महिरंग दानव बयबो मिथिखायो बे खोथाखौ नङा होमबा तो जों अलरेडी जों डिसकास खालामजोबदों बेखौ तो व्हाट वाज द नेम अफ कैपिटल अफ महिरंग दानव तो महिरंग दानवा सोरमोन महिरंग दानवा जाहैबाय दानव फोलेरनि राजामोन बियो गिबिसिन राजामोन आरो बिनि जिथुनिखि कैपिटल बिनि कैपिटला मामोन जों डिसकास खालामदो मरियानका नंगौना नङा बे मरियानका तो बिनि उनावहाय फर्स्ट हिस्टोरिकल किंगडम अफ आसाम आसामनि गिबिसिन जिथुनिखि मा नाम बेखौ हिस्टोरिकल ओके आसामनि गिबिसिन जारिमिनारि जिथुनिखि बे राजा माने जिथुनिखि राजफोलेर बे सोरमोन होननानै सोंदों बेवहाय अब्ला कारेक्ट एन्सारा जागोन कामरुप ओके कामरुपा जाहैबाय जोंनि कारेक्ट आंसर तो फोर्थ नम्बराव जों थांनोसै हु इस्टाब्लिश बर्मन डायनास्टी दानिया हाबनोसै जों बर्मन डायनास्टीखौ सोर गायसनदोंमोन देलाय बुंलायसै सान नोंथांमोना हायो बयबो आं फोरोंखादों बेखौ नङा होमबा बेनि नामा जाहैबाय पुष्य बर्मन नंगौ नङा होमबा बेखिनि क्लियार जादों लास्ट रुलार अफ बर्मन डायनास्टीनि जोबथा राजाया सोरमोन होनना बुंदों बेयाव बर्मन डायनास्टीनि जोबथा राजाया सोरमोन भास्कर बर्मन जायनि नामखौ आं बारे बारे नोंथांमोनखौ थांनाय भिडिअ लेक्चाराव आं बारे बारे नोंथांमोनखौ बुंबाय थादोंमोन आं बे MCQ सिरिजखौ जागायनायनि सिगाङाव आं एटलिस्ट बेखौ नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामगोन भिडिअखौ एटलिस्ट नायनानै ला एनसियेंट आसामनि सोमोन्दै आं बेवहाय मोनथाम पार्ट बानायनानै दोनदों ओके पार्ट 1 2 3 बे मोनथाम पार्टआव सिम्पली फोजोबनानै दोनदों आरो बे मोनथाम पार्टनिफ्राय नोंथाङा 50-60 टा कुइसन एनसियेंट आसामनिफ्राय इजिली नोंथांमोना हागोन बेखौ केरि खालामनो ओके तो डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोनदों बेवहाय थांनानै नोंथांमोना नायनानै लानो हागोन कर्सनि सोमोन्दै गोबां मोनथिनोब्ला थाबैनो नोंथांमोना जोंनियाव कन्टेक्ट खालाम बेवहाय गासै डिटेल्सलि नोंथांमोनखौ होनाय जागोन दानिया फैदो 6 नम्बराव मा नामदों बर्मन डायनास्टीनि कैपिटल राजथावनिया मा नामदों बयबो मिथिखायो मामोन बर्मन डायनास्टीनि जिथुनि कैपिटल बे जाहैबाय प्रागज्योतिषपुर ओके प्रागज्योतिषपुरामोन बेनि कैपिटल What was the official language of Bormon dynasty? Bormon dynasty ni जिथुनिखि official language बे official language आ मामोन जोंहा गोसोआव लाखि बेखौ कामरुपी प्राकृत आरो संस्कृत बे करेक्ट आंसर ओके तो बेनि उनावहाय आं बुंदोंमोन जे चाइनिज ट्रेभेलारनि सोमोन्दै आं मख'दोंमोन नोंथांमोनखौ तो चाइनिज ट्रेभेलार हिवेनसांआ सोरनि समाव एबा सोर डायनास्टीनि टाइमाव बियो फैदोंमोन होनना बुंदों आरो बे जाहैबाय सोर डायनास्टीनि टाइमाव फैदोंमोन बियो बर्मन डायनास्टीनि टाइमाव सोर राजा दंमोन बेवहाय भास्कर बर्मन ओके भास्कर बर्मन एक्चुअली बेफोरखौ लिरनो हानो जेबो टेनसनानो गैला दा कारण नोंथांमोनखौ पार्ट हिसाबाव आं फोजोबनानै होखादों क्लियारलि नोंथांमोना बेनिफ्राय मोनथिखादों तो बेनि उनावहाय जों नेक्स्टआव थाङो बर्मन डायनास्टीनि जोबथा राजानि मुङा सोर नै फैलायबाय बर्मन डायनास्टीनि जोबथा राजानि मुङा जाहैबाय भास्कर बर्मन एकदम इम्पोर्टेन्ट माने एकदम फिसा फिसा कुइसन आरोखि बेफोर कुइसनखौ बेसिक बेफोर कुइसनखौ नोंथांमोना गारनानै लायोब्ला बहुत लस जागोन आरोखि बेनि उनावहाय नेक्स्टआव मा दङ हिवेनसांआ सोरनि समाव फैदोंमोन नै हिवेनसांआ सोरनि समाव फैदोंमोन भास्कर बर्मननि समाव हिवेनसांआ सोरमोन हिवेनसांआ जाहैबाय सासे चाइनानिफ्राय फैनाय ट्रेभेलार ओके चाइनानि दावबायारिमोन बियो तो बेनि उनावहाय 11 नम्बराव जों फैनोसै which king of the Kamrup kingdom was
known as महाराज धीराज होनना होनदों महाराज धीराज होननानै सोरखौ बुंनाय जादोंमोन देलाय एसे साननानै बुं नोंथांमोना तो महाराज धीराज होननानै सोरखौ बुंदोंमोन जों पुष्य बर्मनखौ जों बुंदोंमोन नङा होमबा पुष्य बर्मना सोरमोन बर्मन डायनास्टिनि गायसनगिरिमोन तो बेनि उनावहाय फैबाय हिउएनसांआ डेसक्राइब खालामदोंमोन बिनि बिजाब लिरदोंमोन बियो नङा होमबा कामरुपनि जिथुनिखि सार्कमफेरेन्स माने कामरुपनि जिथुनिखि सोरगिदिं सीमा बेखौ मोनसे हिसाब मोनसे होदोंमोन बियो एग्जामाव फैयो दे बियो हिउएनसांखौ मा नाम होदोंमोन बिजाब लिरदो नाम होदोंमोन ना बिजाब लिरदो बियो तो बे बिजाबा मा बियो बिजाब लिरदोंमोन बियो बे बिजाबाव मा खालामदोंमोन बियो बिजाबनि नामा मामोन एक्चुअली CUE न बिजाबनि मुङा जाहैबाय CUE मोन आरो बे बिजाबाव बियो माने माखासे बिजाब लिरदोंमोन एक्चुअली बेबायदि बिजाबाव बियो मेनसन खालामदोंमोन जे कामरुपनि जिथुनिखि सार्कमफेरेन्स ओके तो बे जाहैबाय 10,000 लाइमोन क्लियार जादों बेसिम नेक्स्ट 13 तो 13 मा दङ द नेम अफ कामरुपा रुलार हु लेफ्ट हिज सील एट नालंदा यूनिवर्सिटी वेरी वेरी इम्पोर्टेंट माने किसुमानखौ आं मा खालामदों माने जिथुनिखि पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 भिडिअ लेक्चराव एनसाइन आसामनि सोमोन्दै माने गोदोनि आसाम जारिमिननि सोमोन्दै जेसेबांखिनि मख'नानै दोनदोंमोन बेयाव तो बेखिनिखौ माने किसुमान बुस्थुखौ बैयाव सोआखै जों आरो बैखिनि बुस्थुखौ जों दा MCQ आवबो सोना होदों आं बेखौ जाहाथे माने डाबल माने नोंथांमोननि माने माबाया कनसेप्टआ क्लियार जालाङो तो जाहैबाय बेवहाय नालंदा यूनिवर्सिटीआव ओके कामरुपा किंगडमनि माने कामरुप किंगडमनि राजाया सोर राजाया बे सीलखौ गावनि सीलखौ गारबोदोंमोन होननानै बुंदों बेवहाय आरो बेनि एन्सारा राइट एन्सारा जाहैबाय जोंहा भास्कर बर्मन क्लियार जादों नेक्स्ट नाम्बार नै फैलायबाय हिउएनसांआ भिजिटेड खालामदोंमोन आसामाव दावबायफैदोंमोन सोरनि टाइमाव नामदों भास्कर बर्मननि टाइमाव बेखौ आरो हायिनि मा खोथा दङ आं बारे मख'दोंमोन जे कन्टेम्परारि अफ भास्कर बर्मन ओके कन्टेम्परारि अफ भास्कर बर्मन इन नर्दार्न इंडिया ओके नर्दार्न इंडियानि टाइमाव कन्टेम्परारि अफ भास्कर बर्मन नर्दार्न इंडियानि टाइमाव माने भारतआव बे टाइमाव सोर दङमोन नामदों भास्कर बर्मना जेब्ला बे राज खालामबाय थादोंमोन नङा होमबा तो भास्कर बर्मना राज खालामबाय थानायाव दङमोन हर्षवर्धन सोर हर्षवर्धन क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय नेक्स्टआव फैदो Who was known as कुमारा राजा एबा कुमारा राजा होननानै सोरखौ बुंदोंमोन जों भास्कर बर्मनखौ आच्छा बे पुष्य बर्मनखौलाय मा नाम होदोंमोन जों पुष्य बर्मनखौ महाराज धीराज होननानै बुंदोंमोन नङा होमबा बेसिम क्लियार बेनि उनावहाय फैदों What is the book name of हिउएनसांनि बिजाबआ मा नाम दं न हिउएनसांनि बिजाबआ मा नाम दं आं दा बावैसो बुंबाय CUE बेनि उनाव फैबाय भास्कर बर्मनआ जिथुनिखि राजा जादोंमोन बे राजाया बेसेबां सेन्चुरियाव बियो सासन खालामदोंमोन होननानै बुंदों तो भास्कर बर्मना सासन खालामनायनि जिथुनिखि समसिमा बेनि राइट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नम्बर 3 क्लियार जादों बेसिम नेक्स्ट नायनोसै ताम्रलिपिआ फेमास मानि थाखाय नामदों ताम्रलिपिआ जाहैबाय मोनसे सीपोर्ट मोनसे मा नामदों मोनसे मा नामदों बेखौ माने लैथोआव थानाय आरो बेफार बानिज्य खालामनो हानायनि मोनसे जायगा बियो ताम्रलिपिआ ओके सीपोर्टमोन बियो गोसोआव लाखि तो बेनि उनावहाय नेक्स्ट नाम्बाराव जों फैबाय नेक्स्ट नाम्बारा जाहैबाय सोर राजाया बर्मन डायनास्टिनि सोर राजाया नामदों बर्मन डायनास्टिनि सोर राजाया मा नामदों बे जिथुनिखि वाज कन्टेम्परारि विथ समुद्रगुप्ता अफ गुप्ता डायनास्टि बेखौ आरो मा बुंबावनो बेखौथ' आं सावरायखाबाय जे समुद्रगुप्तानि टाइमाव नङा होमबा जिथुनिखि जोंहा गुप्ता डायनास्टि सोलिबाय थादोंमोन सोर राजानि टाइमाव सोलिदोंमोन बियो बे जाहैबाय पुष्य बर्मनमोन आरो बेयावहाय अपसन गैया जोंहा बे अपसनखौ जों मोनाखै नङा होमबा अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नन अफ दिस क्लियार जादों बेसिम जों दिनै बेयावहायनो फोजोबगोन जोंनि फार्स्ट सिरिजमोन बियो जों टोटेल 20टा कुइसन नायबाय बेयावहाय गासै कुइसनानो भेरि भेरि इम्पोर्टेन्ट बेनि गासै नोट्सखौ जों होजोबगोन नोंथांमोना मोनगोन जेबो टेनसन दाला भिडिअखौ एसे लाइक शेयार खालामलांबाय था जाहाथे आं भिडिअफोरखौ बानायनानै मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आसा खालामो बयबो मोजां नांदों कर्सखौ जइन खालामनो थाखाय नोंथांमोना जोंनि 9387273818 आव नोंथांमोना थाबैनो खबर लानो हागोन मा सोलिगासिनो दङ कर्सनि सोमोन्दै 1 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन बियो भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो गुबुन मोनसे भिडिअआव जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों